गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। दिनै अक्ट'बरनि 1 खालाराव भारत सरकारा दिनैनि सानाव फैबाय थानाय गाबोन थामहिनबा गान्धी जयन्तीनि नोजोरखौ सिगाङाव दोननानै साखोन सिखोननि नोजोरजों 1 घन्टानि श्रम दान होनो थाखाय भारतनि साफ्रोम सुबुंफोरखौनो खावलायहरदों। बेनि अनगायैबो दिनैनि 1 खालारनिफ्राय थारै सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला गाहायनि मोनबा खान्थिखौ हादोराव सोलायनाय जाबाय। बेफोर जादों फारियै गिबियावनो एलपीजी गेसनि बेसेना बांगोन। नैथियाव जोनोमनि फोरमान बिलाइ थामहिनबा बार्थ सार्टिफिकेटखौ नांथारगौ जाथारबाय। जेरै स्कुल कलेजाव मुं थिसननाय, हाबानि रेजिस्टार खालामनाय, पासपर्ट खालामनाय, ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड बेफोरावबो जोनोमनि फोरमान बिलाइ थामहिनबा बार्थ सार्टिफिकेटखौ नांथारगौ जाबाय। थामथियाव थारै नोंथाङा 2000 रांनि नटखौ दिनैनिफ्राय बाहायनो मोननाय नंलिया। अदेबानि मैया आरबिआइआ 7 अक्ट'बरसिम नोंथांनि आखायाव थानाय 2000 रांनि नट सोलाय सोल' खालामनायनि जोबथा खालारखौ बारायनानै होदों। ब्रैथियाव थारै नोंथाङा गुबुन हादोराव थाङोब्ला बेनि थाखाय 7 लाखसिम TCS हिसाबै 105 राङै होनो नांसिगोन आरो जुदि 7 लाखनिख्रुइ गोबां अब्ला 120 राङै TCS होनो नांसिगोन। आरो बाथियाव सोरबाफोर PPF थामहिनबा पाब्लिक प्रभिडेन्ट फान्ड, पस्ट अफिसनि सेभिंस आरो सुकन्या समृद्धि आसनिनि एकाउन्ट दंब्ला आधार लिंक खालामथारनांसिगोन। मैया गरेस्वरनि रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानि लामानि दावबायारिफोरा रेलनि इन्जिन गाज्रि जानायनि थाखाय गरेस्वरनिफ्राय गुवाहाटीसिम थांलाय फैलाय खालामनाय बे गरेस्वरनि रेल गेटआवनो खमैबो 3 घन्टासिम मालगारियाव नांथानाय गोबां सुबुंफोरखौ जिंगायाव हालाय हाफाय जानायखौ जोङो नुनो मोनो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला थांलाय फैलाय असुबिदा जानायनि थाखाय सोरबा रेल सिंथिंनो गाहाय जानानैब्लाबो लामाखौ बारनो गोनां जायो आरो खायसे गुबुन गोजान गोजान लामाथिं थांनानैब्लाबो गावबा गावनि न' बांफोराव थांनायखौ जोङो नुनो मोनो। मख'थावना दि बे बिथिङाव सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला गरेस्वर हालामनि बयजोंबो सिनायजानाय मोनसे समनि गरेस्वर आन्सलिक आबसुनि आफादगिरि आरो आथिखालाव सोलिबाय थानाय UPPL राजखान्थि हान्जानि गरेस्वर ब्लक इउथनि गाहाय नेहाथारि मानगोनां सदानन्द बर' बिथाङा बुङोदि थारै बेवहाय अभारब्रिज गैयिनि थाखायनो बेबायदि सुबुंफोरा जोबोद जिंगायाव गोग्लैनो गोनां जादों आरो बेवहाय अभारब्रिज जागोन बुंनानैनो दिनैसिमबो जायाखै होननानैबो बिथाङा रायजो राजाफोरनि जानानै दुखु फोरमायनायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। मैया अदालगुरिनि कालाइगाव BPFनि जयनिं सेरेमनियाव बाहागो लानानै बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुङोदि आथिखालाव BTCनि अफिसा गोथैसालि बायदिसो जालांबाय, मानोना बेवहाय माबाफोर स्किम बिनो थांब्लाबो EMMCL बिथांमोननि अनगा प्रमद बर' बिथांखौबो लोगो मोना। अदेबानि माब्लाबा लोगो मोनब्लाबो जेबो मोना होननाबो बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव रोखा रावजों बुङो। आरो बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला गाव सरकार सालायनाय समाव BTC अफिसाव गोबां रायजो राजाफोरा होंगो दोंगो जायोमोन आरो आथिखालाव BTCखौ एबसुआ जा बुङो बेखौसो प्रमद बर' मावो होननानैबो बिथाङा रोखा रावजों अजद दैखाङो। थामहिनबा खेंस्लाय एबसुआसो BTCनि चिफ होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनानै होयो। बेराफारसेथिं बावैसो साननि सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौनि दाबिजों एबसुआ गोबाव सम सोमावसारनायजोंबो बिथांखौ दिनैसिमबो होखारनो हायाखैब्लाबो एबसुआ बेनि हेंथायै सोमावसारनायखौ एसेबो दोनथ'वाखै। मैयाबो अदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौनि दाबिजों 1 घन्टा मुसुखा सावनाय सोमावसारनाय हाबाफारिखौ अदालगुरि जिल्ला एबसुनि मावखुलिनि लांगोनायाव मावफुंलाङो। बेवहाय एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायना होयोदि लाइस्राम लादु सिंहनि सायाव नायबिजिरनो थाखाय जा मोनसे नायबिजिरनाय कमिटि दाना होदोंमोन, गभर्नरनि सेक्रेटारियेट एडभाइजार मिहिर कान्ति चौधुरीनि दैदेननायावनो जुदिअ बे तदारक कमिटियाव गभर्नमेन्ट अफ आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि, तेजपुर इउनिभार्सिटिनि फाइनेन्स अफिसार आरो गुवाहाटी ITI नि सिभिल इन्जिनियारनि सासे प्रफेसार थासेयावबो बिथांमोना लाइस्राम लादु सिंहनि जानानै खामानि मावबाय थानायनि थाखायनो दिनैसिमबो बिथांखौ बे मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनो हायाखै होनना खौरां बिजोङाव फोरमायो। बेजों लोगोसे बिथांमोना सोमोनांखाङो दि बिथांखौ CM भिजिलेन्सआबो दुखि होननानै हमखासेयावबो थेवबो बिथांखौ बे मुलुगसोलोंसालिनिफ्राय दिनैसिमबो होखाराखै होननानै। ओंखायनो बिथांमोना फिन आसाम गभर्नमेन्ट आरो गभर्नर अफ आसामनिसिम बेनि सायाव 2-3 उनावनो बिथांखौ बे मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौ होनना दाबि दैखाङो। नङाब्ला एबसुआ थाद'नाय गैयै सोमावसारनाय हाबाफारिजों सोमावसारलांबाय थागोन होननानैबो गोख्रों रावजों रोखा खालामना होयो। मोनसे सोमोनांथाव रादाब। थांनाय बृहस्पति खालार खालि पान्जाबनि मुगा मुंनि मोनसे जिल्लायाव सासे सुबुंनि 2 बोसोरनिफ्रायनो एसे उदै सानाय हरखाब बावैसो साननि सिगाङाव बांद्राय उदै सानायनि थाखाय आनजाद खालामनानै उदै सिङाव थानाय मुवा बेसादफोरखौ नुनानै डक्टरफोरा समखिखाङो आरो लोगो लोगो बेरामिखौ अपारेसन खालामना बिथांमोना खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायनानै होयोदि बे बेरामनि उदैनिफ्राय गोबां बिबांनि तार, वासार, नट, बल्टु, बुटाम, लकेट, रेपार, सेफ्टि पिन बायदि मुवा बेसादफोरखौ मोननो हादों होननानै। आरोबाव सुलुङाव डक्टरफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला बिथाङा पिसा मुंनि मोनसे बेरामाव भुगिदोंमोन आरो बेबायदि पिसा मुंनि बेरामा जायोब्ला बेरामिया हजम जायै मुवा बेसादफोरखौ जानो लुबैग्रा जायो होनना सुलुङाव फोरमायो आरो बिथां बेरामिनि हालोदा जोबोद गाज्रि होननानैबो सुलुङाव बिथांमोना फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि फुंबिलिनि रादाबा एसेनोसै।
थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै थारै नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला अननानै दिनैसिमबो आंनि रादाबखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।